ओमफ्राय बिहामजो सना नोंनो माबाफोर नांगौमोन नामा गानग्रा जोमग्राफोर ब्लाउसल' गांसे लाबोदो आफा ओरैनो थानायाव गानलाबायनोनो गैला है मा गांसेल' लाबोबायनोसै गांनैखौनो लाबोगोन आं जरा ओमफ्राय नाम्बारासो बेसेबांखौ गानोमोन ए आफा नाम्बारा हाब आफा बोरै बिहामजोनि ब्लाउस नाम्बार सोंबाय थाखो नोङो दिनै बाजाराव थांनो नागिरनाया बियो मा राव जाखो बेथ' लैखना मोजां नङालै उसुबिदा जायोरा बबेबा खोथाखौ रायलायनो बिहामजोजों ओइ जाम्ब' ब्लाउस नाम्बार सोंनाया मा सोंखो नाम्बार मोनसेया मा मोनसेया हिनजावफोरनि ड्रेसखौ ओरैनो लाबोला जायो नामा जानोबो बेहा माखौ रागा जोंलाबायखो गोदाव सोरावनो थास नोंसोर बुजियालै बबे देशआवथो बिहामजोनो ब्लाउस नाम्बार सोंलायनानै ब्लाउस लाबोनाय होफैनाय नुखो नोंलाय बिहावफोरखौ हा नों रावखौबो नुवाखै नोम्फाखौ नुबायब्रा बिहामजोनो ब्लाउस बायनानै होफैग्राखौ जोङो बिहामजोजों आंजों बेसेबां अनलायो नों माबोरै मिथिनांगौ नङा होमबा बिहामजो औ आफा सना ए नोंसिना बिदिनो आफा सना बिहामजो सना होनलायाबानो जाथारला आरोखि दिना हो सिमा बारबायलै नोंसिना माबादि अनलायनाय बिलाय दाय साला बरमाइस सुवाद आंखौ बिहामजोजों जानला मोनला सन्देह खालामदों माब्लालाय नै जानला मोनला सन्देह दा खालामाखौ आं दानिल' जुगनि नङा गोदोनि जुगनिनो मानसि आं लाजियासै नोङो आफाजों सन्देह खालामलाबायनाय लासिंसिंनो माबालै सना नोंसिनि अनलायनाया एसे बारा साबाय नालाय बिखायनो गोसोथोलायनाय बायदि सना होनलायोना नोंसोरो आंहा बिदिनो ओंखायनो आंहा बोरैबा मोनलायलाङो खामानियावनो थांनो बाबावसैसो आङो बोरैबा मोननानै ए होमब्लाथ' नोङो गोबाव समनिफ्रायनो जों बिहामजोजों आंजों अनलायनायखौ सन्देह खालामबोगासिनो दङ नंखाथारगौ बियो ओंखायनो सिरि थादों हामालै आफा बिदि सन्देह खालामनो न'नि मानसियानो बिदि सन्देह खालामोब्ला गुबुन मानसिया मा होनगोन बिसोरबोथ' सन्देह खालामगोन ना सन्देहआ बारा खालामगोन बिसोरो जेबो नङा दे गावबागाव खामानि मावलायदो आंबो गेराव थांसै एबारनिफ्राय बिदि सन्देह खालामबावोबा खिन्थु सन्देह खालामलालै सना ओमफ्राय आफानो ब्लाउस नाम्बारा खोन्थाहरखाबाय खोन्थाखायाखैब्ला खोन्थाहरदो लाबोथोंसै 32 आफा 32ल' नंखादां दे बिहामजो आं लाबोगोन दे थाथ'दो